खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं। जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि बाहारुला आलगापुर थानानिफ्राय खारखुमाना दं। मणिपुराव जिउ गोमानाय आसामनि सानै लेबारनो खहा सुफुंनाय होबाय। गवालपारायाव सानै जेहादी हमदों। काछाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जाथायसालियावनो साब्रैनि जिउ खहा। सायख' आनजादनि नेमखान्थि सिफायनायनि थाखाय काछार कलेजनि प्रिन्सिपालखौ एरेस्ट। मुंदांखा कमेडियान राजु श्रीवास्तवनि देहायारि हालोदा मोजां नङा। दिल्लीयाव राजस्थान पुलिस आरो NIA आ सासे पाकिस्तानी हिन्दु संगालि हमदों। दानिया फैदो आबुं रादाब। हाइलाकान्दियाव पुलिस थानानिफ्राय सासे दायनिगिरिया खारखुमानानै दं। जिनाहारि खालामनायनि दायाव हमजानाय दायनिगिरिया आलगापुर पुलिस थानानिफ्राय थांनाय हराव खारखुमा लांदों। हाइलाकान्दी जिल्लानि आगालपुर सान्दिपुराव 10 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हमजानाय लांसुनिया बाहारुल इस्लामआ सासे हमगार्ड जवानखौ गाग्लोबना आलगापुर थानानिफ्राय थांनाय हराव खारखुमा लांदों। रिपर्टनि बायदिब्ला पुलिसआ बाहारुल इस्लामखौ हाइलाकान्दी बिजिरसालिनिफ्राय सानथामनि थाखाय जिम्मायाव लाबोदोंमोन। बेनि उनाव थांनाय हराव बाहारुलआ बाहेरायाव थांफ्लानानै सासे हमगार्ड जवानखौ गाग्लोबना पुलिस थानानिफ्राय खारखुमा लाङो। बाहारुलनि गाग्लोबनायाव सिमिलुइन मुजुमदार मुंनि हमगार्ड जवाना जखम जायो होनना मिथिनो हादों। ओरैहाय पुलिस थानानिफ्राय खारखुमा लांनाय जिनाहारि खालामनाय जाथायनि दायनिगिरि बाहारुलखौ फिन हमनो थाखाय पुलिस बिफाना गोख्रों नागिरगासिनो दं। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बाहारुलनि बागै जेबो खौरां मोननो हानाय जायाखै। मणिपुराव गिख्रंथाव हा गिसिगानायाव जिउ गोमानाय आसामनि लेबारफोरनि नखरनो खहा सुफुंनाय होनो थाखाय सानै मन्थ्रिया लाहौरीघाटआव रावना होदों। आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका आरो चन्द्रमोहन पाटवारिया लाहौरीघाटआव थांनानै मणिपुराव जिउ गोमानाय लेबारफोरनि नखरनो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय 2 लाख रांनि खहा सुफुंनाय राङारि अनसुंथाइ हैदों। मख'नो गोनांदि मणिपुराव गिख्रंथाव हा गिसिगानाय जाथायाव 100निबो बांसिन लेबारफोरा फबजादोंमोन। बे गिख्रंथाव हा गिसिगानायाव फबसिनजानाय आसामनि सा 18 सुबुंनि सह'खौ बोखांनो हादों आरो गावबा गावनि न'आव गथायना हैदों। बेनिनो सा 7 लेबारफोर। बै सा 7 लेबारफोरा गासैबो लाहौरीघाटनि तिवा हारिनि सुबुं। ओरैहाय बे हा गिसिगानायाव जखम जानाय साबा सुबुंनो सोरखारनि बिथिंनिफ्राय 25,000 राङै अनसुंथाइ होयो। बबेखानि मणिपुराव जिउ गोमानाय लेबारफोरनि नखरा जाहाथे राङारि आंखालाव गोग्लैया बिनि थाखाय अरुणोदय बिथांखियाव सोसननाय जागोन होननानै मन्थ्रि पीयूष हाजरिकाया फोरमायदों। मरिगाव आरो बरपेटानि उनाव गवालपारायाव जेहादी हमनो हादों। गवालपारानिफ्राय जेहादीनि हाबा हुखा मावनो जे सादोंमोन। गवालपारायाव सानै जेहादी हमजानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। गवालपारायाव हमजानाय सानै जेहादीखौ गवालपारा माथियानि जालालउद्दिन आरो डाकात दलनि आब्दुस चौहान होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गवालपारायाव हमजानाय सानैबो जेहादीया मस्जिदनि इमाम आरो बिसोर आल-कायदाजों सोमोन्दो दं। बबेखानि बिसोर सानैबो जेहादीनि न'आव पुलिसआ सिग्रोमनानै जेहादीजों लोब्बा थानाय माखासे फोरमान अजद गोनां मुवा बेसादजों लोगोसे बांलादेशनि फिरफिलाबो बोखांनो हादों होनना सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय मरिगाव आरो बरपेटायाव हमजानाय जेहादीफोरजोंबो सोमोन्दो दं होनना पुलिसआ फोरमायदों। रिपर्टनि बायदिब्ला 2019 मायथाइयाव गवालपारानि माथिया सन्दुरपुराव जालाउद्दिननि दैदेननायाव मोनसे धोरोमारि हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव मरिगाव आरो बरपेटा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्रायबो माखासे सुबुङा बाहागो लाहैनायजों लोगोसे बांलादेशी जेहादीआबो बाहागो लादोंमोन। काछार जिल्लानि काटिगड़आव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 4 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 7 सुबुङा गोब्राब जखम जायो। थांनाय हराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हरनि 2 रिंगायाव बदरपुर फारसे जोबोर गोख्रैथिजों फैनाय डाम्पार गारि आरो उल्था बिथिंनिफ्राय दावबायारिफोर लाना फैनाय टेम्पुजों काटिगड़ा
टिकपारा ओनसोलाव मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव 4 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 7 सुबुङा गोब्राब जखम जायो। ओरैहाय जाब्रबथाय जानायनि उनावनो डाम्पार ड्राइभारा गारिखौ गारना जाथायसालिनिफ्राय खारखोमा लाङो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ फारियै राजन दास, यासिन आली, बिलास आहमेद आरो सेमालुद्दिन होननानै सिनायथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला जायगानि सुबुंफोरा जखम जानाय सुबुंफोरखौ बोखांनानै सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। बबेखानि जखम जानाय सुबुंफोरनि गोबांसानि हालोदानो गोब्राब थासारियाव होननानै मिथिनो हादों। काछार कलेजनि प्रिन्सिपाल सिद्धार्थ शंकर नाथखौ एरेस्ट। आनजादनि नेमखान्थि एबा प्रट'कलखौ सिफायनायनि थाखाय काछार कलेजनि प्रिन्सिपाल सिद्धार्थ शंकर नाथखौ एरेस्ट खालामदों। काछारनि जिल्ला बेंगिरि रहन कुमार साया एफआइआर होनायनि उनावबो सिद्धार्थ शंकर साहाखौ एरेस्ट खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला 4थि थाखोनि थिसनथायनि थाखाय लिरनाय सायख' आनजादाव सोरखारा खानानै होनाय नेमखान्थि एबा प्रट'कलखौ काछार कलेजनि प्रिन्सिपाल सिद्धार्थ शंकर नाथआ नेवसिदोंमोन, जायनि जुनै सिद्धार्थ शंकर नाथखौ एरेस्ट खालामनाय जायो। मख'नो गोनांदि रायजोफोरनो खोथा होनाय बायदियै हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा 1 लाख साख्रियाव थिसनथायनि थांखियै 3थि आरो 4थि थाखोआव थिसनथायनि थाखाय फोसावथाय होदों आरो गोख्रों नेमखान्थिनि गेजेरजों दिनै 4थि थाखोनि लिरनाय सायख' आनजादखौ खुंदों। बेनि थाखाय सोरखारा रायजोनाङै इन्टारनेटनि खाबुखौ दाननानै होदों, जाहाथे जायखिजाया जाहोनाव लिरनाय आनजादाव जेबो रोखोमनि दान्थे-बिदान्थे सोमजिया आरो आयेन बेरेखा हाबाया जाया। जेबो बेले-बेजे गैयालासेनो 3थि आरो 4थि थाखोनि थिसनथायखौ जोबोरै गोग्गोयै होनो हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मिथिनो हानाय बायदिब्ला माखासे सोंनाय फिननायनि थाखाय प्रिन्सिपाल सिद्धार्थ शंकर नाथखौ सिलचर थानायाव जेरा खालामनाय जादों। बलिउडनि मुंदांखा कमेडियान राजु श्रीवास्तवनि देहायारि हालोदा मोजां नङा, बुंनो थाङोब्ला जोबोर गाज्रि। मानो होनोब्ला थांनाय 10 आगस्तनिफ्रायनो 12 सानसिमहालागै दासिमबो दिल्लीनि एम्स हस्पिटालाव इन्टेन्सिभ केयार इउनिट एबा आइसिइउ रुमावनो दंबाय थायो। डाक्टारनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला राजु श्रीवास्तवनि ब्रेन एबा मेलेमा जेबो खामानि होनाय नंलिया, गोसोखांनाय जेबो गोहो थाहैनाय नंलिया। ओजोंहाय दासिमहालागै राजु श्रीवास्तवनि देहाखौ खौरां लानो एबा बेजों लोगो हमनो डाक्टारा रावखौबो हाबहोआखै। बे खौरांखौ गावनिनो फिसाजो आन्टाराया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशनि कानपुरनि थागिबि राजु श्रीवास्तवनि देहायारि हालोदखौ मोजाङै लाबोफिननो थाखाय मन्दिरफोराव फुजा बायदिसिना होनानै गोबां सुबुङा बोर बिदों होननानै सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव कमेडियान फावखुंगुर राजपाल यादव राजु श्रीवास्तवनि देहायारि हालोदखौ सुलाद लाहैनो थाखाय गले-गले दिल्लीनि एम्स हस्पिटालाव थांदोंमोनब्लाबो राजु श्रीवास्तवखौ लोगो हमनो हायैनि गावखौनो दुखु फोरमायदों आरो अमंलावरिनाव बोर बिदों। 1998 मायथाइनिफ्रायनो पाकिस्तान नागारनानै भारतआव आश्रय लाफैनाय दिल्लीनि सनजय नगरनिफ्राय राजस्थान पुलिस आरो एनआईएआ जथायै भागचन्द्र फाथि मुंनि सासे पाकिस्तानी आईएसएसनि एजेन्ट महरै खामानि मावनाय संगालिखौ हमनो हादों। पुलिसआ थांनाय 17 आगस्त 2022 खालि फुंनि 5 रिंगायाव भागचन्द्र फाथिखौ एरेस्ट खालामनानै सेबनायाव गासैबो खौराङा सोराङाव फैदों। बेनि सिगाङाव राजस्थान पुलिसआ नारायण लाल मुंनि सासे 27 बोसोर बैसोनि लाइमोनखौ एरेस्ट खालामग्रोदोंमोन। नारायण लालनि खोन्थानायाव भागचन्द्र फाथिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै सेबनायाव पाकिस्तानी आईएसएस आबिद मुंनि सासेनो वाट्सएपनि जोहै दैथायहरबाय थायोमोन। बिनि सोलाय भागचन्द्र फाथिया आबिदनिफ्राय गोबां रां मोनबाय थायोमोन होननानै सिमान लादों। सानफायाव 600 रांनि मुजुरि मावनायजों नखरनि 7 सोद्रोमाखौ फिसिनो गोब्राब जायो होननानै भागचन्द्र फाथिया बेबायदि संगालिनि हाबा मावनानै भारतखौ फोथायखेबस' खालामदों। बेनिखायनो आथिखालाव भागचन्द्रनि नखरा भारतनि नोगोरारि मोननाया दानजाफिननो हागौ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।